मा सरि नों आंखौ गोसोजों मोजां मोनोबा नों जोंनि फट'खौ मानो फेसबुकाव होनांगौ नोंनि लोगोफोरा गाज्रि कमेन्ट्स होनायखौ आंसो नुदो बेसे लाजिनाय मोनदों आरो मेसेजफोरखौथ' बुंजाला बिदि नों मानो खालामनांगौ लाजिया नोङो बे सेल्फिनि थाखायनो आं बेसेबां मानसिफोरनो आंहा आनसार होनो गोनां जादोंमोन मामि पापा आमाय आंकोल सबनोबो आंखौबो टेग खालामलायदों नोङो बे फट'खौ ला सिं गोसोम बन्दादानो आंनि लोगोफोराबो बिदिनो होखायो नालाय मा लोगो आंबो होदोंमोन लोगोफोरा होबानो नोंबो होगोन नामा सरि टिना प्लिज सरि होननाङा नों आंखौ आं जिउआव बिदि खालामला आंनि खाथियाव थानोनो समायखाया नोङो बिदि जाब्ला मा जायो मिथिगौ नोङो ब्रेकआप जाबाय आंना नोंजों बर'आव गारलायनाय होननानै बुङो बेखौ गारलायनाय बुजिना ला होरो आंनि लामाया होरो नङाबा मानसि लाना दानो बुगोन आं होरो आंनि लामाया आं बिदि सानाखैमोन सरि टिना प्लिज